खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आङो खैराबारिनि सालथेखौ माने एसे बेरायनो फानि खालामनो लायनो थांनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खामा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आङो खैराबारिनि सालथै लोगोखौ आं लायनो थांगासिनो दङ नैजों रयेल एनफिल्डजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर सालथे फायजासिम अके अब्ला लेट्स गो खैराबारि भेरगाव सालथेयाबो फैगासिनो दं मायाव लोगो मोननो मिथिया थांगासिनो दं चलो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ दे अके लोगोफोर गप्र'बो गैया जाबाय नालाय बेखायनो एसे डिस्टार्ब जादों लागोन लोगोफोर लागोन नोंथांमोना अनबाय थालाय आंखौ साननैसोनि आं गप्र' लागोन लोगोफोर नोंथांमोना टेनसन खालामनाङा आं मोजाङैनो भिडिअ बानायलांनो सानदों दाहाय आङो सालथेखौ लायगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा थाबैनो आं सालथेखौ लायनानै देखायफैनि आं दै आइलेण्ड लोगोफोर आइलेण्ड नाग्रिजुलि आइलेण्ड नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्ला लोगोफोर लेट्स गो चलो Eternity later. खैराबारि टाउन खैराबारि लोगोफोर खैराबारि A few moments later. Wow. Ayo, man kuburnya santai deh. Ayo. Ayo. Good morning लोगोफोर दा आइलेण्डआव दं लोगोफोर आइलेण्ड होनबा नोंथांमोना गोजाननिया बुजियाबो जानो हागौ नाग्रिजुलि आइलेण्ड बड'लेण्ड गरेस्वर नावकाटा नियार नैबे सालथै उदालगुरिनि यस मा खबर सालथै मोजां जोंनि बाक्सायाव फैना माबायदि मोनदों सालथै बहुत मोजां नांदो वाव बाक्साया समायना बाक्सा मोजां एलाय इबो सालथै मिटाखा बियो मिटा ओमफ्राय माबायदि मोनदों बेयाव फैनानै जोबोर मोजां नांदो वाव नैया आंनि रयेल एनफिल्डआ गाइस ओमफ्राय नै ब्र'नि आइ नै माबा 220 ओमफ्राय मा खबर ब्र' मोजां ओमफ्राय बे प्लेसाव मा इउज खालामजागोन फैनानै सेंग्रा लाइफआव आरो बेयाव गार्लफ्रेन्ड गैयाबो फैजायो आच्छा गार्लफ्रेन्ड गोनाङाबो गार्लफ्रेन्ड लानानै इन्जय खालाम फैजायो माने बार जानो मोजां आरो मोना इभिनिं टाइमाव बाप कन्टेस्टबो बिराद मोजां जों गार्लफ्रेन्ड गैयाबाबो नोरै खालामनानै औ बिन्दास ओरै बार जानो हायो इयाव कापोल फैनानै माने माइन्डखौ फ्रेस खालामफैनो हायो कापोल वाव बानायखादो बेखौ नोंबोथ' लानो हायोमोन ना आंनिया महा आरो जोंफोर मा बुंनायफोर खन्थाइ सुजुनायो फैनानै खन्थाइबो यस रायथाइ खन्थाइ नैबे सालथेयाबो बिराद कमेडि खालामनो हायो आं बायदि गाइस बिथाङाबो सानदों राइडार खालामगोन नामा हिमालय लागोन होनदों नामा लागोन आंबोथ' बिराद मिजिं दङ खिन्थु टाइमानो मिलायाखै टाइम टेबोलानो समायदों नोंलाय बिथा लोगोफोर नोंथांमोना एसे नायदो नै फेखुबा समायनालै लोगोफोर नै बेयाव जिराय जायो नै ओरै खथा नै ओरैहाय हा नोंथांमोना फैब्ला मोजां जागोन नोंथांमोना नायनानै गोसोखौ फ्रेस मोनगोन इभिनिंफ्राव फै हायोबा गुड मर्निंफ्राव फै नै हेन्डसाम सालथै दामान समायखादोंब्रा दारमासिनि नै अ माय गड वाव नै लोगोफोर बेफोरावनो जिरायनो हागोन खथा नै वाव माय गड वाव सोरगिदिं आरो बिराद समायनाखा नै जायगाया फ्रिखा आरोना नै अ माय गड A few moments later. सालथै मोजांखा मा खबर सालथै hey गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय 2000 years later. लोगोफोर भिडिअआथ' जोब्बायमोन नाथाय सालथैया जोंनिफ्राय ओंखाम जायै लोङै थांनानै बिथाङा गारिनि कागजखौनो बावगारलांबाय दा मानसिया मा जाखो खैराबारियाव मोनहैबाय ओमफ्राय दा आंखौ लिंहरथारबाय लांफै आंहा गोबां खामानि थायो बेयाव थांलाय गारिजों बेनिफ्राय मा जाबाय बियो आं हैना फैनोसै लोगोफोर अब्ला भिडिअखौ आरोबाव ससे नायबावदो खैराबारिसिम डाइरेक्ट थांनोसै ओमफ्राय हैना फैनोसै एसे डायलग मारिनोसै सालथैजों अके अब्ला लेट्स गो खैराबारि सालथैया मा हेन्डसामा मा खबर मा मोसालायदो गाबोन दो बाप मोनफैलाय माथो खैराबारियाव गारिनि अबस्था सेस खैराबारियाव फैनानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गारियानो सेस सालथै मान हेन्डसाम सालथैखौ लोगो मोनलायबाय खैराबारियाव जोंना सालथैया हेन्डसाम लोगोफोर खैराबारियाव दं खैराबारियाव सालथैनि मा थालांदोंमोन आरसिलै गारिनि आरसि बै तामुलपुर नावकाटा गरेस्वरनिफ्राय आङो होंगो दोंगो नङा मा होनोमोनलाय होंगो दोंगो नङा मा होनना बुङो
हाखु दाखु होफायब्रनांबाय नै बिथांनिया सालथैनिया थाबोदोंमोन मामोन मा कागजमोन कागज आरसिलै नै बेगाव दङ दा देखायगौ दं आरसि मोननो ओमफ्राय नै खैराबाराव फैनानै बाइकआ जा मोजां देलायखादों नै सालथे मासे हेन्डसाम इउएन एकाडेमि दाहाय लोगोफोर आं मा दाहाय लोगोफोर आङो इउएन एकाडेमि जुताया बिराद दामिलै मा दामि 10,000 नि ए जुताया बाथो 10,000 बा 20,000 बाबो जुतासो बेयो ना अ बुग्रिया माथो बिराद मोजां सालथे बुग्रिया मा नाम सिमानियालाय सालथे सिमानि नामा जानला मानलासो अ दे हस्टेल नेग्रा दे अ सालथैनिया नै 220 आ बरे माथो हस्टेला इउएन एकाडेमि खैराबारि ना रूम नं 6 रूम नं 6 खालि अ बरे माथो सब खालि मानो ओंखाम बिदि नैसो आइनो साबिखौनो बखाखै आं बिराद फाग्लागासो आयौ आराय लाखनि सायाव बे रयेल एनफिल्डखौ सोरबा टप लाना थांनायबा खम दुखु जायामोन बेयो साबिखौनो बख'वाखै मासि फाल्तुलै हाबा जायाखैना सेंग्रा मानसिना केरेक साला बुरफाक होथ फाग्ला जागोनलै ने मा केरेक मानसि आंलाय मानो केरेक जादों आयौ साबिखौनो बख'बावैसो लोगोफोर दाहाय आं खैराबारि इउएन एकाडेमि हस्टेलाव फैदों आरो स्कुला ओरैहाय दङ नोंथांमोना नै नायनो हागोन जोबोद समायना सोरबाफोर फंबायमोन दङ माने नैबे बयस बयस हस्टेलनो बरिया समायना नै जोंना बर'नि बाथौ थिगानो सालाय थिगानो दाहाय रुम सिङाव हाबबाय फैनायनि जाहोना जाबाय फार्स्टनिफ्राय भिडिअ बानाय होनो बागरबोदो नै इखौ दिहुनलाय सियार मा नै नैबे आच्छा नै बेखौनो बागरबोदों सालथैया आरसि ओमफ्राय होफैनांबाय लोगोफोर ओरैबायदि आरोखि हा थेंक इउ दाहाय लोगोफोर बेनोमोन भिडिअआ नै सालथैनि माबा थाबोदोंमोन माबा नैबे 220 नि कागज थाबोदोंमोन आरसि ओमफ्राय दाहाय आं खैराबारियाव गिदिंबाय भिडिअखौ देखायनो हायासै इउएन एकाडेमियाव हाबबाय हस्टेला मोजां नोंथांमोना सोरबाफोर गथ'फोर दंबा दोनफैनो हागोन खैराबारियाव नै बिथांखौ नुनो मोनगोन आरो जाबायलै एसेनोसै लोगोफोर बाय